बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बाक्सानि तामुलपुराव बर' थुनलाइ आफादनि खुंगा 60थि बोसोरसालिया जथुम्माया मैया थांनाय 11 एप्रिल रबिबारखालि गोजोनै जोबनानै थांबाय। बे जथुम्मायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै बिथाङा बुङो दि रन्जन दैमारिजों लोगोसेनो जेलाव थानाय गासैबो एनडिएबिनि केडारफोरा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों थाबैनो उदां जाजोबगोन होननानै बिथाङा बुंथियो। लोगोसे बे जथुम्मायावनो बाहागो लानानै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' बिथाङाबो बुङो दि बर' राव हारिमुआ थांना थानो नांगौब्ला जों बर' हारिनि सुबुंफोरानो सोरखारि मावख' फरायसालिफोराव गिबिसिनै बर' रावखौ बाहायनो नांगोन। लोगोसेनो बिटिआर हालामाव बर' रावखौ सोरखारा गिबिसिनै बाहायनो नांगोन होननानै बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि बर' रावखौ गुबुन हारिनि सुबुंफोराबो रायज्लायनो हानाय बायदियै मोनसे एप्सनि जोहै बर' आरो असमिया, बर' आरो इंराजि राव सोलायनाय खामानिया सोलिगासिनो दं। बे खामानिया जाफुंसारोब्ला बर' रावखौ गुबुन हारियाबो सोलोंनो हागोन होननानै बुंथियो। लोगोसेनो बर' सुबुंफोराबो असमिया आरो इंराजि रावखौ सोलोंनो हागोन होननानैबो बुंथियो। आरोबाव फैबावदो बर' हारिनि थाखाय थैथां गावखौनो बावसोमबोनाय लोगोसे 13 बोसोर जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय एनडिएबि लख्रा बसुमतारिया जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै न' फारसे फैनो मोननायखौ बिथांनि अनसुलि बिमाया जोबोर गोजोननाय फोरमायदों। आरोबाव फैबावदो हादराव फिन नैथि खोलोबनि कर'ना जिउसाया गाग्लोबनो हमदों। लोगोसे हादरनि गोबां रायजोफोराव कर'ना जिउसा गाग्लोबनाया गोख्रैनिफ्राय गोख्रैसिन बांनो हमदों। बे समाव आसाम रायजोआवबो कर'नानि नैथि खोलोबनि गाग्लोबनाय कर'ना पजिटिभ रिपर्ट मोननो हादों। आसामाव थांनाय 24 घन्टानि गेजेराव सा 405 सुबुङा कर'ना जिउसाजों गाग्लोबजानायजों लोगोसे रायजोआव 2 सुबुंनि जिउ खहाबो जादों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। गुबुन फारसेथिं मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला कामाख्या थानसालिखौ खुलुमनो थांनायनि उनाव 3 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों। मख'नो गोनांदि बे समाव आसाम रायजोआवबो कर'ना बेरामखौ नोजोर होनानै रायजोनि सिङाव थानाय गंफ्रोमबो रेल स्टेशन, बिरखं गाथोनफोराव कभिड-19 टेस्ट खालामनांगौनि गोनांथि खालामदों। लोगोसेनो कामाख्या थानसालियावबो कर'ना टेस्ट खालामनांगौआ गोनांथार होननानै फोसावदों आरो कर'ना टेस्ट रिपर्टआ नेगेटिभ फैनायनि उनावसो थानसालि सिङाव हाबनायनि खाबुखौ मोनगोन होननानैबो मिन्थिहोदों। गुबुन फारसेथिं रायजोआव कर'ना बेरामा बांनायखौ होबथानो थाखायनो बे खान्थिखौ खालामनाय जादों होननानै थानसालि सामलाय आफादआ मिन्थिहोदों। दानिया फैबावदो देग्लाय बड'लेण्ड टिभि ग्रुपआ गिबि खेबनि थाखाय हारसिङै बैसागु मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लानो थियारि जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला 25 बोसोर बैसोनि गाहायनि जायफोर मोसानो रोंनाय बिथांमोना गाव गावनि रोंगोथिखौ दिन्थिनायजों लोगोसे बादायलायनायाव बाहागो लानो हागोन होननानै मिन्थिनो मोन्दों। मोसानाय बादायलायनायनि थाखाय बिथांमोना माखासे नेमखान्थि फोसावना होदों दि मेथाइया बैसागु मेथाइ आरो बोथोरजों गोरोबनाय जानांगोन। गाननाय जोमनाया बर'नि जानांगोन। बादायारिफोरा गावनि मुं, आबुं थं आरो मबाइल नंखौ रोखायै हरनांगोन। भिडिअखौ एडिट खालामनो मोननाय नङा। भिडिअखौ फुंनि 8 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगानि गेजेराव दैथायहरनांगोन। भिडिअखौ बड'लेण्ड टिभि इउटिउब चेनेलावबो फोसावनाय जागोन आरो फाइनाल रिजाल्टखौ भिउ, लाइक, कमेन्ट, शेयारखौ नायनानै होनाय जागोन। बान्थाखौ बान्था मोनगिरिजों सावरायनानै गथायनाय जागोन होननानै मिथिनो मोन्दों। दानिया फैबावदो मोनसे दुखुनांथाव जाथाय। मोनसे नखरा बारहुंखाजों बोफायनानै खहा जादों। चिरां जिल्लानि दादगारि हालामनि सनापुर गामिनि थागिबि गौतम बसुमतारी बिथांनि न'आ हरखाबै फैनाय बारहुंखाजों सिलिंखार जादों। बिथांखौ बिटिआर सोरखारा नायफैनोब्ला मोजां जागोन होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।